हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय। लोगोफोर फैदो बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों जोनोम साननि आनथोब लोगोफोर पार्ट 4 लोगोफोर। नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। बेखायनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगोन। नैबे भिडिअनि गाहाय फावगिरियानो जादों आबुल नार्जारी आरो मनीषा मुसाहारि। लोगो फावगिरिफोरा जादों दैबुति बसुमतारी, जयामा बसुमतारी, अनिल कुमार नार्जारी, राजिब बसुमतारी, थुलाराम बसुमतारी, मन्टु बसुमतारी, जोंफ्रु बसुमतारी, अरन नार्जारी। नैबे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय आरो नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायहैनो हागोन। बे भिडिअनि सल' आरो डायलगानो जादों अनिल कुमार नार्जारी। बे भिडिअनि दिहुनगिरियानो जादों अनजालि नार्जारी। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला नोंथांमोना बिथांमोननि हारिमु फिल्म प्रडाक्सन इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायहैनो हागोन। नोंथांमोना बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट नोंथांमोना मोननो थाखाय।